Hi guys, subscribe खालाम आंनि YouTube चेनेलखौ लोगोसे बेल आइकनाव थुनो दाबाव मानोना YouTubeआव जेब्ला भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोननिसिम गोरलैयैनो नटिफिकेशन मोनहैनाय बायदि। Hi guys, welcome to my YouTube channel। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदानै ट्रिक लाना फैदों। नोंथांमोना जुदि WhatsApp इउजारब्ला बा नोंथांनि गार्लफ्रेन्डआबो WhatsApp इउजार एबा आंबो WhatsApp इउजार अब्ला नोंथांनि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। नोंथाङा फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ गेजेराव स्किप खालामनाङा। बे ट्रिकखौ नोंथाङा मोनथिया जानो हागौ नाथाय आं नोंनो खिथागोन बे ट्रिकखौहाय मोनसे सिक्रेट ट्रिकनि फारसे। बेनो जाबाय WhatsApp सिक्रेट ट्रिक बा हाबखोमानाय मोनसे ट्रिक। भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। खाथियाव थानाय बेल आइकनाव थुनो दाबाव। अब्ला जों भिडिअखौ सुरु खालामनोसै। Don't try this yourself. It's extremely dangerous. सबसे सिगां प्ले स्ट'राव थांबानो जाबाय। प्ले स्ट'राव नोंहा जुदि WhatsApp एप गैयाबा डाउनल'ड खालामना लाबानो जाबाय। आं दा डाइरेक्ट WhatsAppआव थांनोसै। निबाव खेबसे थुनानै हो। बिनि उनाव नों जिखुनु माने गावनि लोगोखौ लाबाय आङो साप'ज नोंसोरनो डेम' होनो थाखाय आं बेखौनो लाबाय साप'ज। दायो साप'ज नोङो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे WhatsApp सिक्रेट ट्रिक लाना फैदों। नोंथाङा बे ट्रिकखौ बाहायाखैबो जानो हागौ। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे ट्रिक लाना फैना बेनो जाबाय जों माबोरै गुबुन सासे मानसिनो माने भइस मेसेज फाथायहरनो हायो। भइस मेसेजखौ जों माबोरैहाय इजिलि खालामनो हायो। साप'ज जों नोंथांमोननि थाखाय बे ट्रिकआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। नैबे भइस आइकनाव जुदि दाबायालासेनो नोंथाङा बोरैहाय माने गावनि लोगोनो मेसेज हरनो हागोन। साप'ज आङो नैबाव नों गोसोबादि बुंनो हागोन। साप'ज आं बाव दाबायनाय लोगो लोगो नोंथाङा गोजौजों खेबसे थुना हरनांगौ माने नारना हरनांगौ। अब्ला नोंथांनि बे भइस मेसेज माने लक जाना थागोन। अब्ला नोंथाङा गोसोबादि बाहाय माने बुंनो हागोन आरो 1 मिनिट 30 सेकेन्ड 2 मिनिटनि 3 मिनिटनि नोंथाङा गोसोबादि बुंबाय थानो हागोन। दा आङो आखाइ होआखिसै एबार आरो ओमफ्राय नोंथाङा बेखौ सेन्ड खालामनोबा बे मेसेजखौ नोंथाङा नैबे जायगायावहाय थिर बादि नुदोंना एर'र राइट साइडजोंहाय बेखौ खेबसे थुना होबानो जाबाय। अब्ला नोंथांनि मेसेजआ सेन्ड जागोन। आरो केन्सेल खालामनोबा नैबे जायगायाव थांबानो जाबाय। नै केन्सेलाव थांबानो जाबाय। बेखौ थुना होबा नोंथांनि बे भइस मेसेजआ डिलिट जागोन। साप'ज आङो केन्सेल खालामनोसै। केन्सेल खालामो नोंथाङा नै अलरेडि डिलिट जाबाय। जुदि सेन्ड खालामोबा नोंथाङा गोजौआव लक होबायना लक होनाय लोगो लोगो बे भइस मेसेजआ अट'मेटिक जाबाय थागासिनो दं। नै दा नोंथाङा जुदि सेन्ड खालामबा नैबे थिर बादियाव खेबसे थुना होबानो जाबाय। आं नोंसिनि सिगाङाव दा थुना होनोसै नायदो। अट'मेटिक बे सेन्ड जाबाय। आं फिलहाल बे मानसिनो हरनो सानाखै नङाबा बे मानसिया गाज्रि मोनगोन। स' आइ हप नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ खेबसे लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। खाथियाव थानाय बेल आइकनाव थुनो दाबाव। थेंक्स फर वाचिं।